चिरां जिल्ला थुक्राझारनि साहा फारसे पुराना गाव पन्चायत मावख'नि साखाथियाव दिनै बेखेवबाय सप्ताहि बाजार। चिरां जिल्लानि थुक्राझारजों लोगोसे खाथि खाला ओनसोल आरो बेफार खालामग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौराङा बेनोदि थुक्राझार गोजौ फरायसालिमानि साहा फारसे एबा पुराना गाव पन्चायत मावख'नि साखाथियाव दिनै बेखेवना होबाय सप्ताहि बाजार, जेराव गासिबो मुवा बेसाद बायनो फाननो खाबु मोननो हागोन होनना बाजार कमिटिनिफ्राय रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनो खावलायहरदों। फोरमायनाय बादिब्ला बे हाथाइखौ सिगां समाव बेखेवना होदोंमोनब्लाबो माखासे जेंनाफोरनि थाखाय बन्द खालामनो गोनां जादोंमोन, नाथाय बे बाराव बेखेवफिनना साबसिन हामसिन सुबिदा गोनां खालामलांगोन होनना फोरमायहरबावदों बाजार कमिटिनिफ्राय। ओरैहाय बे बुब्लियावनो बासुगावनि फालांगिरि आरो जायगानिनो साहा दखान होनो फैनाय सुबुंफोराबो ओनसोलनिनो बेंटल, सान्तिपुर, रुनिकाटा, आवजार आरो गुबुन गुबुन बाजारफोर बादिनो जोबोद मोजां जादों होनना फोरमायदों। सिगाङावनो नोंथांमोनखौ नैबे फुंनि समायाव नैबे थुक्राझार उइकलि बाजाराव नुजाफैनायनि थाखाय हामबाय होनग्रोदों। बियो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। नैबे थुक्राझार गामियाव बाजार नांगौनि गोनांथि दङमोन, नाथाय दिनैहाय बेखौ गमामायैनो जों जाफुंसारहोनो हाबाय। बियो सप्तायाव खननै बाजार जागोन, समबार आरो शुक्रबार। बे समबार आरो शुक्रबाराव रायजो राजाफोरखौ जाहाथे नोंथांमोननि जेनाखि सोलिबाय थानाय नांगौ जिनिसफोरखौ बे बाजाराव फैनानै बायफैनो हागोन आरो फानफैनोबो हागोन। बेयाव बिस्थिबार बाजार, जेरै सान्तिपुर बाजार, बेंटल बाजार जेरैबायदि जायो, बेबायदिनो थिग नैबे थुक्राझार बाजाराव समबार आरो शुक्रबाराव जि बेसादफोरखौ नांगौ बे बेसादफोरखौ मोननो हागोन। बे बाजारखौ बिसेसकै खुलिनाय जादों ओनसोलनि उन्नतिनि थाखाय, गामियारिफोरनि थाखाय, जाहाथे गामिनि मानसिफ्राबो बे बाजारनि थ्रुयैनो थांनानै थानो हायो आरो बे बाजारनि थ्रुयैनो खाथिनि मानसिनि बा खाथि बे गामि खाथि खालानि ओनसोलनि मानसिफ्राबो जाहाथे मोनसे सुबिदाखौ मोननो हायो। बे थांखिखौ लानानै नैबे बाजारखौ बिसेस खुलिनाय जादों। आरो BCDC हिसाबै, थुक्राझार BCDC हिसाबै मोनसेबो बाजार गैया, उइकलि बाजारखौ मोननो हायाखैमोन। नाथाय गमामायै दिनै नैबे 2022नि दिनै 28 नभेम्बराव जोङो बे बाजारखौ दिनै जाफुंसार होनो हाबाय। सिगां समावबो बेयाव बाजार जादोंमोन? सिगां समावहाय जादोंमोन जानायालाय, खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय बे बाजारखौ बन्द खालामफिननाय जादों। अखा दै बेफोरबायदि लोमनायनि थाखाय बेयाव खालामनाय जादोंमोन। नाथाय बेखौ बन्द खालामफिननानै आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन नैबे जायगाखौ जों मोननो हाबाय आरो जों बेखौ स्थायि भाबै बे बाजारखौ जों सोलिलांनो थाखाय जों सेस्था खालामदों। दिनै प्रथम दिनाव नोंथांमोना बबेनिफ्राय बेफारिफोरखौ लेंहरदों? बेफारिफोरखौ जोङो मोननो हादों दिनै बिसेसके बासुगावनिफ्राय जोङो मोननो हादों, आरो सान्तिपुरनिफ्राय जों मोननो हादों, बेंटलनिफ्राय जोङो मोननो हादों। दाब दाब जायगानिफ्राय जों बिथांमोनखौ दिनैहाय लैहोर लैहोर फैनानै मदद खालामफैनो हादों। आरो बेबायदिनो दखना बाजारखौबो जों मोननो हादों, सापागुरिनिफ्राय फैदों आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो इन फिउचाराव फैबावगोन। दिनै जास्ट मुखुलि हिसाबै माखासेया खबरफोरखौ मोनस्लाबनो हायाखै आरो बेबायदिनो फैगौ दिनफ्राव फाथो आरो बेबायदिनो सिबिं, बेसर बेफोरबायदिखौबो जों आसा खालामदों। गुबुन गुबुन बिथिंनि फालांगिरिफोरखौ बेहाय फैनो थाखाय मा खावलायो? जोङो बेनो खावलायो, गुबुन गुबुन साइडनिफ्राय फालांगिफोरखौ जोङो खावलायनाया बेनोदि नोंथांमोना फैनानै जाहाथे बुस्थुफोरखौबो फानफैयो आरो बायग्राफ्राबो जाहाथे फैनानै बे बुस्थुखौ बायफैयो। बेजों लोगोसे जोङो मोनसे कमिउनिकेसन, खाथि सोमोन्दोखौ जों जाहाथे लाखिनो हायो सुबुंफोरनि गेजेराव। मोजाङैनो जागासिनो दङ दासान्दि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बे साहा ओनसोल, थुक्राझार ओनसोलनि माने गाव पन्चायत खाथियाव मोजां बाजार जानो नागिरदों। ओमफ्राय बे बाजाराव बयबो बायलाय फानलाय खालामनो थाखाय खाबु मोनगोन। ओमफ्राय गोजान गोजाननि बेफारि फैगासिनो दङ। जोङो गासैबो नांगौ बादि बुस्थुफोरखौ मोनजोबगोन। बेनिखायनो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बायलाय फानलाय खालामफैनानै जाहाथे समायना रमायना
खालामनो हायो मेहेर गोनां खालामनो हायो बाजारफोरखौ बाजारा खननै लादों समबार ओमफ्राय सुक्रुबार बे बाराय मोननैखौ लादों आरो दिनै प्रथम दिन नामा दिनै प्रथम दिन औ मादैयालाय माथो खोनादों गोबां होथ्र'नो हायि बेबायदिनो मानसिफ्रा जागासिनो दङ फिथा ओमफ्राय बुगुनि ओमफ्राय अमा बेदर गोरान दखान होदों दखान होदों बेयाव बाजार खालामनानै नोंथाङा माबायदि गोजोननाय मोन्दों मोजां मोनदों माने जोङो गोजानाव थांनानै माने खरसफोरखौ लायनो गगोन खाथियावनो जोङो सुबिदा बायदि बायनो मोनगोन नांगौ बायदिखौ जोङो मोनगोन आरो मा फाननायखौ नुनो मोनदों मा फाननायखौ नुदों बेहाय नोङो फाननायखौथ' गोबां नुबाय हनै बेफारिफ्रा माने फैगासिनो दङ बायदिसिना नांगौ बायदिखौनो मोनगोन এইটো আগতে পুরান বাজার এটা আছিল এতিয়া আৰু নতুন বাজাৰ হৈছে আজিৰ পৰা আৰম্ভ হৈছে আৰু আমি সকলো হাটুৱা বাসুগাঁও বাজাৰ কমিটিৰ সকলো হাটুৱা ইয়াত আহি উপস্থিত হৈছোঁ আৰু সকলো আমি শান্তিপূৰ্ণভাৱে বাজাৰ কৰিম বুলি আশা কৰিছোঁ আজিৰ পৰা আমি আজিৰ পৰা সকলো শান্তিপুৰ নিখাতা আউজাৰ বেংতল বাজাৰ নিচিনা এতেও বাজাৰ কৰিম কেনেকুৱা হৈছে এইটো বাজাৰ বাজাৰটো ভাল লাগিছে এৰিয়াটো ভাল আৰু বাজাৰটো ভাল হ'ব আমি আশা কৰিছোঁ বাজাৰটো ভাল হ'ব ৰাস্তা অহাটো কেনেকুৱা রাস্তা কোনো অসুবিধা নাই রাস্তার কমিউনিকেশন ভালো আছে কোনো অসুবিধা নাই সব ভালো কোনফালে আহি এইফালে আমি আহিছোঁ বামনগাঁও হয়ে বামনগাঁও হয়ে বেংতল হয়ে আহিছোঁ এই ৰাস্তাটোৱে ভাল আৰু বেলেগ ৰাস্তা আছে বেলেগ ৰাস্তাও আছে কিন্তু সেইটো ৰাস্তাটো আমি সদায় অহা যোৱা কৰি থাকোঁ তো সেইকাৰণে এই ৰাস্তাটোৱে ভাল